गिबियावनो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। नंगौ दा फैगौ 17 आरो 18 फेब्रुआरि खालि तामुलपुर डिस्ट्रिक्ट बिसानि जितु गेट टुगेदार प्रग्राम बेखौ जों सुक्लाय सेरफाङाव गाजा गोमजायै खुंनो थाखाय जोबोर खस्थ' खालामदों आरो जों आसा फारियो थारमाने बे प्रग्रामखौ जोङो जोबोर खस्थ'नि गेजेरजोंबाबो जों बेखौ सामलायनानै हरगोन आरो आं खावलायनो लुगैयो सुक्लाय सेरफांनि गासैबो ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे तामुलपुर डिस्ट्रिक्टनि गासैबो रायजो राजाफोरखौ जाहाथे बे हाबाफारियाव लोब लोब बाहागो लाफैनो थाखाय जोंनि आरसिनि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। बेहाय 17 थारिखआव जों गिबि हाबाफारियानो जादों जों मेथाइ खननाय आरो मोसानाय बादायलायनाय बेखालि बे हाबाफारिया जागोन आरो 18 खालि तामुलपुर जिथुनाखि तामुलपुर डिस्ट्रिक्ट बिसानि गेट टुगेदार प्रग्राम बेयाव गोबां हाबाफारि दङ बेफोर गासिबो फारि फारि जालांगोन बै खालि आरो जों मोनायाव हारिमु मोनाबिलि आयदा लानाय जादों बेहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिथां धनन्जय बर' बिथांखौबो जोङो हांख्रायना लाबोनाय जादों। बे गाहाय आलासि महरै बेहाय बाहागो लाफैगोन मिरु बिसानि फर्थ सेक्रेटारि बिथां दिपेन बर' आदा लोगोसे हांख्रायजानाय आलासि दङ जोंनि बिटिआरनि CM सार मिस्टार प्रमद बर' सार आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि आरो लोगोसे दङ आसाम बिधान सभा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सार आरो लोगोसे दङ 22 नं तामुलपुर MLA कनस्टिटिउन्सिनि MLA बिथां जलेन दैमारि सार बिथांमोनखौबो बे मेलाव बा बे हाबाफारियाव नुजाथिफैनो थाखाय जोङो हांख्रायलायनाय होनाय जादों। बेखिनियानो आरो जों गावबा गावनि खामानिखौ दोननानैबाबो जों गोबां खस्थ' खालामदों जोंना आरसि दाना होदोंबाबो जोङो आरसिनि गासैबो 26 मेम्बारानो जोंखौ हेफाजाब होफैनो हायाखै थेवबो बिथांमोनखौ आं गाज्रि मोनाखै जि सानैसोआ फैदों माने जोङो गावनि खामानिखौ दोनथ'नानैबाबो गिदिंनानै बे हाबाफारिखौ जों 100% साक्सेस खालामनो नाजादों आरो।